एमपीआ देरहाखानाया रोखा एमपी इलेक्शननि उनाव प्रमद बर'नि इउ पि पि एल पार्टिया 80% दुर्बल जागोन बीटीसी इलेक्शननि उनाव जी 20% थाबावनाय बेबो दुर्बल जागोन बीटीसीनि उनाव 100% दुर्बल जागोन फैबाय थानाय एमएलए इलेक्शनाव इउ पि पि एलनि थाखाय केन्डिडेट ओंखारनो थाखाय मानसिफोरानो थानाय नङा दिनै गोबां बारग' एनडिपि निफ्राय जयनिं जादों आरो गोबां इउ पि पि एल नि दैदेनगिरिफोरा जयेन जादों आरो बारग' बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांमोनहा जयेन जाफैदों आं बिथांमोनखौ साफ्रोमखौबो जोंनि बिपिएफ दोलोआव बरायनानै लाबाय फैबाय थानाय एमपि इलेक्शननि बिसय बिपिएफ दोलो हिसाबै केन्डिडेटनि बिसय माबाफोर प्रिपेरेसन बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगोन दा जोङो टटेलि एमपि नि थाखाय जों प्रिपेरेसन जानानै दङ जोंहा एमपीआ देरहाखानाया रोखा एमपी इलेक्शननि उनाव प्रमद बर'नि इउ पि पि एल पार्टिया 80% दुर्बल जागोन बीटीसी इलेक्शननि उनाव जी 20% थाबावनाय बेबो दुर्बल जागोन बीटीसीनि उनाव 100% दुर्बल जागोन फैबाय थानाय एमएलए इलेक्शनाव इउ पि पि एल नि थाखाय केन्डिडेट ओंखारनो थाखाय मानसिफोरानो थानाय नङा थेंक इउ सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससीबी जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज एमएससीबी जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन एमएससीबी जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव एमएससीबी जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव